लोगोफोर नोंथांनो मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि बिराद इमारजेन्सि थैनोसै बायदि कुइसन आंबो मोनबाय आंबो पार्टनारशिप एड्स मोनबाय आंहाबो मोनबाय मा खालामनांगौ माब्रै आर्निं जागोन सोरबा 20 बार गाहाम फन बुदों सोरबा 18 बार गाहाम बुदों आं खोन्थानि पार्टनारशिप एड्सखौ बयबो मोनगोन जायफ्रा इन्स्टाग्राम सालायो इन्स्टाग्रामाव आर्निं खालामगासिनो दं नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ नाथाय जायफ्रा फेसबुकल' सालायगासिनोमोन दा नोंथांमोना मिथिनाय नङा बे पार्टनारशिप एड्सआ मा मानो होनबा बेयो फेसबुकआव दासो फार्स्ट फैनाय दानि आपडेटनि उनावसो फैनाय नालाय ओंखायनो फेसबुक सालायगिरिफ्रा नोंथांमोना मिथिनाय नङा आरोना पार्टनारशिप एड्सनि सायाव इसिबां मानि गोलाव आं नोंथांनो भिडिअ खालामना खोन्थाला जास्ट नोंथांनो खोन्थानो दा नोंथांमोना गोबाङानो सानदों आरोना पार्टनारशिप एड्सआथ' मोनबाय दा जों बेनिफ्राय आर्निंखौ लाख लाख खामायनो हागोन आरोना माने जायखिया आर्निं खालामनो हागोन सानो आरोना नाथाय बियो मालाबाबो पसिबल नङा जों बायदि नर्माल नों आरो आं बादि फेसबुक बाहायग्राफोरनि थाखाय बियो इसिबां मानि गोरलै खोथा नङा आरोना मानो होनबा बेनिफ्राय आर्निं खालामनांगौबा जोङो सोरबा मोनसे कम्पानि सोरबा मोनसे ब्रेन्डनिफ्रायसो जोङो इनभाइट लानाङा आरोना जुदि बै कम्पानिफ्रा बै माबाफ्रा ब्रेन्डफ्रा जुदि नोंखौ इनभाइट खालामबासो माने नों बिसिनिफ्राय माबा मोनसे प्रडाक्ट हमना ला नैबे थाव नङा होमबा जिखुनु माने स्पन्सार साइज आरोना नों माबा मोनसे ब्रेन्डनि सायाव नोङो भिडिअ खालामना हगारबासो आरो बेबो बैसोर नोंखौ इनभाइट खालामनानै थोनबासो नों बिनि सायाव भिडिअ खालामनानै फैसा खामायनो हागोन आरोना माने नों भिडिअ खालामनायनि थाखाय नोङो फैसा मोनगोन आरोना बिसिनिफ्राय बेबायदिबासो नोङो आर्निंखौ खालामनो हागोन अब्ला मा बियो नङा होमबा बेखारानो नङा होमबा जोंनि थाखाय बेखारानो जोंखौ सोर इनभाइट खालामनो नङा होमबा दा भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना बै खुसि जाग्राफोरनिसिम शेयार खालामदो टेग खालामना होदो आरोना भिडिअखौ